बंद होकर आ ही जाओ Hi. Hello. Sebenarnya gitu maka dari Kesini. kawan dong like bagaimana ini gimana Mình giờ ngày rau pun. Gì lại có rau kia nè mà. mulai kan aku lang naman daw niya So online dong na ang sige. Hello. Anybody online? Please like sabi Crazy and figure. Hi Crazy, makobor. Abo apa dia dini? Ada abo apa ya yang deh online now? Mà bà sợ thầu đủ lị đây nâng được thao ai thật đang được giả hàng mấy năm ạ Tonus official hello abo hai agay makobor Sontus busonta hai abusona hai agay makobor ओंखाम जाबायना जायाखै मा ओंख्रि जाखो जोंहा आलु बुट आरो मामोन लायो गाजर Tonus hello abo hai agay आं फरायखांबायमोन ना क्रेजि जागोन दे Hey Crazy Anurata Busumutari Hi friend आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय थेंक इउ दसे सम थाबाय थादो एबाग्लारि हाय आब' हाय आगै मा खबर क्रेजियाव थाबाय था जोंहा मा ओंख्रि जाखो क्रेजि प्लिज लाइक खालामाखैबा खालामना होदो रावबो गैला नामा थांजोब्बायानो खोमा कमेन्ट खालाम प्लिज दंबा एबाग्लारि हाय आब' मोजां औ दे आंनाबो मोजां बिफर बिए हेलौ मा खबर मोजां क्रेजि खालामखाबाय लाइक थेंक इउ नायदो ब्लग हेलौ आब' मा ओंख्रि जाखो अ आगै जोंहा आलु बुट आरो गाजरमोन निरामिस ओमफ्राय नोंस्रालाय मा जाखो आगै HP बड' मिक्स हाय आब' हाय आगै मा खबर लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय थेंक इउ दसे सम थाबाय थादो दस बसुमतारी आब'आ बहानिमोन आब' सना अ आङो बाक्सा डिस्ट्रिक्टनि आरोना ओमफ्राय आनन्द बाजार खाथि जायो जोंना बरपेटा रड गोलैयो ओमफ्राय नों बहानि आगै खिथाहरदो क्रेजि मा खबर आनै मोजां नोंस्रा मा ओंख्रि जाखो माथो रावबो लाइक खालामाखै अननानै लाइक खालामना होदो तनुस मा ओंख्रि जानाय जोंहा आलु बुट आरो गाजर ओमफ्राय सन्तोष बसुमतारी आं धेमाजिनिसो आब' सना अ धेमाजि मा गामिबा आगै सन्तोष आगै मा गामि एबाग्लारि आं लाइक खालामखाबाय आब' अ थेंक इउ आगै लाइक खालामनायनि थाखाय के बि बकला बय आंहा दासो आब' अ थेंक इउ आगै दासो फैनायनि थाखायबाबो दसे सम